डिमाकुसि मिरु रंजालि बैसागु खुंथाय आफादनि नैबे मावखुलिनिफ्राय गिबियावनो साफ्रोमबो रादाब नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन मोनाबिलिनि हामलायनाय जासिहरबाय आरो सिगांग्रोहैब्लाबो बैसागुनि हामलायनाय बयनिसिमबो जासिहरदों। फोरमायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। डिमाकुसिनि बिखायाव खुंजाबोबाय थानाय डिमाकुसि मिरु रंजालि बैसागु खुंथाय आफादा देग्लाय 32थि बोसोराव आगान होबाय। मख'नांगोनदि बेखौ डिमाकुसि दखरा एबसु आरो डिमाकुसि मिरु रंजालि बैसागु खुंथाय आफादनि गेजेरजों बेखौ खुंबोबाय थानाय जादों आरो देग्लाय जोङो 32थि नैबे माने रंजालि बैसागुखौ खुंनो थांगासिनो दङ। देग्लाय एसे माने आलादाहै खुंनो थाखाय साननाय जादों साननैनि हाबाफारिनि गेजेरजों। सिगांबो जोङो समखौ नायनानै थासारिखौ नायनानै बबेबा बोसोराव साननै आरो बबेबा बोसोराव सानसे बे रोखोमनि खुंनाय जादोंमोन। देग्लाय जोङो सम आरो थासारिखौ नोजोर होनानै देग्लाय साननैनि हाबाफारिनि गेजेरजों देग्लायनि बे रंजालि बैसागुखौ खुंनो थाखाय जों आवगायदों। बुंनो थाङोब्ला गिबि सानाव जोङो माखासे स्पर्ट्स इभेन्ट गेलेनाय बादायलायनाय बेफोरखौ जोङो होनो सानदों। बैसागु हिसाबै माखासे दोरोङारि गेलेनाय बादायनायफोर बेफोरो थागोन। सरासनस्रायै माराथन खारनाय कम्पिटिशननिफ्राय लाजेननानै खुदियाफोरनि लाइमोनफोरनि आरो बैसोगोराफोरनि माखासे गेलेनाय बादायलायनायफोरा थागोन। बेनि गेजेरावनो दोरोङारि होननानै बुङोब्ला जोंहा दावब' आथिं थाबायनाय, खर'आव दैहु लानानै थाबायनाय, गिला गेलेनाय बेफोरखौबो होनो थाखाय साननाय जादों। आरो बेनि अनगायैबो जिहेतुके बोसोरफ्रोमबो दिरुं बोनाय होनाय जायोमोन हिन्जावसाफोरनि, देग्लाय हौवासाफोरनिबो माने एसे ट्रेडिशनेल ड्रेसाव जाहाथे एसे इउनिक जायो बे रोखोमै हौवासाफोरनिबो दिरुं बोनाय बेखौ बादायलायनायखौ होनो सानदों। बेखिनि स्पर्ट्स इभेन्टजों लोगोसे गिबि सानाव माखासे कालचारेल कम्पिटिशनफोरबो थागोन, जेरै बैसागु जेवजा मोसानाय, बैसागु मेथाइ रोजाबनाय, बिदिनो बारदै सिख्ला मोसानाय, नैफोरबायदि कालचारेल माने कम्पिटिशनफोरखौ जों गिबि सानाव लानाय जागोन। आरो नैथि सानाव जोंहा बोसोरफ्रोमबो डिमाकुसि मिरु रंजालि बैसागु खुंथायनि मोनसे आलादा रोखोमनि बे मोनसे दिन्थिफुंनायानो जाबाय गेदेरथार बेवहाय हारिमुवारि रेलि लानाय जायो। आरो बियो अकल हारिमुवारि दिन्थिफुंनायल' जाया, बेवहाय जोङो कम्पिटिशनबो थायो। जोंहा बेयाव माखासे गामिनिफ्राय बर' रायजो राजाफोरा नैबे रेलियाव बाहागो लाफैयो। कमप्लिटलि ट्रेडिशनेल बर'फोरनि थानाय जानाय जि हारिमु गासैखौबो दिन्थिफुंनाय जायो आरो बियो कम्पिटिशन जायो। बे नैथि सानाव जागोन। आरो बेजों लोगोसे बैसागो गेवलां मोसानाय बादायलायनाय बियो थायो आरो बिनि दारानो बैसागु खुंग्रिबो सायख'नाय जायो। अन्य बोसोरफ्राव जोङो सनानि जिनज्रि होदों बैसागु खुंग्रिनो, देग्लायबो होनायनि थाखाय एसे साननाय जादों। बेखौ उननि समाव जोङो फोसावगोन। जायखिजाया बे नैथि साननि जिथु मिरु रंजालि बैसागु खुंथाय फोरबो बेयो देग्लायनिया एसे आलादा रोखोमै जागोन, बेखौ जों फोरमायनो मोननानै गोजोननाय मोनदों। मोनाबिलि समाव हारिमुवारि बिलिफां बे थागोन आरो बेयाव जोङो मेथाइ खनगिरि जोङो हांख्रायगोन। लकेलनि माखासे मेथाइ खनगिरि थाखाबाय, बेजों लोगोसेनो बाहेरनिफ्राय जोङो मेथाइ खनगिरि हांख्रायनो सानदों। खावलायनाय थाबाय जे देग्लायनि बे 32थि डिमाकुसि मिरु रंजालि बैसागु खुंथायाव जाहाथे डिमाकुसि दखरायाव गोग्लैनाय दाफ्रोमबो बर' गामिनिफ्राय मोनफ्रोमबो इभेन्टआव लोब लोब बाहागो लाफैगोन, बेखौ जोंनिफ्राय खावलायनाय थाबाय। आरो हारिमु दिन्थिफुंनाय बेयावबो जाहाथे बाहागो लानाया खम जाया, जिहेतुके बैसागुआ जोंनि बर'नि आमायथु आरो बेनि गेजेरजों बर'नि कमप्लिट हारिमुखौ जिहेतुके दिन्थिफुंनाय जायो आरो बेयो जोंनि मोनसे गिदिरथार रंजाथाइ फोरबो। दा बेखौ नोजोर होनानै जोंनि दखरानि सिङाव गोग्लैनाय दाफ्रोमबो बर' गामिनि रायजो राजा बयखौबो जोंनिफ्राय खावलायनाय थाबाय जाहाथे लोब लोब जोंनि नैबे 32थि डिमाकुसि मिरु रंजालि बैसागु खुंथायाव बाहागो लाफैयो। गोजोन्थों। मिरु रंजालि खुंथाय आफाद डिमाकुसि 2025 जोङो एप्रिल दाननि 25-26 अक्ट'आव खालाराव लानो सानदों। दा बेयाव जोंहा हाबाफारि हिसाबै जोङो कालचारेल रेलि, बैसागु गेवलां मोसानाय, बारदै सिख्ला मोसानाय, माराथन रेस, सिनियर आरो जुनियर होनाय जागोन आरो बैसागु ग्रुप डेन्स होनाय जागोन। आरो कालचारेल डेमनस्ट्रेसनाव जोङो डिमाकुसि ओनसोलनि गोजोन थासारिखौ नायनानै गासैबो
हारिनि कालसारेल डेमनस्ट्रेसन होनाय जागोन। दा बेयाव मिरु रंजालि बैसागु खुंथाय आफादा जा हाबाफारि बायदियै मावलांनो सानदों, जों बेखायनो दिनैनि मिडियानि गेजेरजों जोंनि हाबाफारिखौ फोसावनाय जादों। 30 मिरु बैसागु खुंथाय आफादनि बानजाय आफादनि जानानै आं दिनै डिमाकुसि ओनसोलनि बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोनखौ बै सानखालि बैसागु खुंथाय आफादाव लोब लोब बाहागो लाफैनो थाखाय खावलायनाय थाबाय। आरो बेजों लोगोसे जोंनि ओनसोलनि हारि धोरोम नेवसियालासेनो गासैबो लोब लोबै बाहागो लाफैगोन होननानै आङो गासैखौबो आफादनि जानानै बानजाय आफादनि जानानै आं खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों।